हाय लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोनखौ आं बरायनानै लाग्रोबाय आं दा खामनि भिडिअ लानानै फैदों खाम बे गुदि दामजेननाय बोरै आखाइ सिफायनाय बिनि सोमोन्दै एसे दाख्लै आं खिथाखाबायमोन ओमफ्राय बेनिनो एसे आखाइ सिफायनायनि आद्रा थालांबावदों बेखौ आं दिनै खिथागोन दा गुदिनिफ्राय नायलांबानो जाबाय आरो सिगांनि बे माखासे सोदोबफोर दं बेखौ डिसक्रिपसनाव नायबा नुगोन खामनि सोदोबफोर आं बाव सोदोबफोरखौ खिथालायला नायलांबाय थादो सोलोंदो गुदिनिफ्रायनो खिथाखादों आं फुरा गुदिनिफ्राय सोलोंबा सासेबो रोङि थालांनाय नङा सिफुंखौबो आं गुदिनिफ्राय फोरोंदों सेरजाखौबो गुदिनिफ्राय फोरोंदों सासेबो रोङि थालांनाय नङा दे आं फोरोंनायाव गोसो होनानैल' सोलों एनिफ्राय जेडसिम फोरोंलांगोन आं गुदिनिफ्राय दा आं गुदिनिफ्राय खामखौ लाजेनदों दिनैसो खामनि भिडिअआ मोननै जागोन बेजों दा नै आं आखाइ सिफायनायखौ खिथाग्रोगोन बिनिफ्राय आयदायाव फैगोन आरज फैगोन बैसागोआव दामनाय ओमफ्राय बिदिनो बायदिसिना दामनाय आरो खेराइनि दामनाय ट्रेडिशनेल दावस्रि देलाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बेफोरबायदि दा आं नै आं खामनि एसे गाहाय खालामना लानोसै खामखौ नुनायनि खामखौ आं फिसाखौनो लाखानो दे फिसाखौनो फोरोंगोन दा नै नटेसन लाबाय माबा मा होनो खामनि बलखौ लिरना लाग्रो आं दे खिथानो फार्स्टआव दङ आखाइ सिफायनायनि ओरै नैबे नै ना प्रिउ गुम था गुम दौ फोद दा फोद बे फार्स्टनि ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव ट्रां था गम था ट्रां दा फोद दा ओमफ्राय थिन नाम्बाराव थाम नाम्बाराव दाब दौ गम था दाब दौ मोन दा ओमफ्राय ब्रै नाम्बाराव प्रिउ दाब था गम ट्रां दा फोद दा बेखौ सिगाङाव लिरना लाग्रोदो बेखौ लिरनायनि उनाव सेथि से नै थाम ब्रै बेखौ आं फोरोंलांसै दा बेखौ लिरना लाग्रोबाय खाथायाव लिरना लादो ओमफ्राय बेनिफ्राय आं खिथानोसै बेखौ बोरै दामनांगौ बेखौ दामबासो हागोन दे बिसो मुलिया खामनिया बे खामा अखा हाबाबो दामजायो जेबो जाया इयारफन होदो इयारफनसो खाम दामनाय सोलोंनाय समाव इयारफनसो होनबासो हागोन खामनि सोदोबफोरखौ खिथानांखाला आं दाख्लै खिथाखाबायमोन ओमफ्राय बेखौ डिसक्रिपसनाव होगोनसै आं खामनि सोदोबफोरखौ नागिरनानै लादो फार्स्टआव दङ मा होनो प्रिउ से नाम्बाराव दे से नाम्बारखौ खिथाग्रोनोसै आङो से नाम्बाराव प्रिउ गम धा गम दौ फैद दा फोद माबा दे मा होनो प्रिउखौ द्रुंबो होनो ओरै सोरबा सोरबा द्रुं होनो प्रिउखौ द्रुंबो होनो दे ओमफ्राय धाखौ थ्राबो होनो ओमफ्राय दाबखौ द्राबबो होनो आं बेयाव आं बे सोदोब बायदि फोरोंगोन फार्स्टआव दङ प्रिउ गम था गम दौ फोद दा फोद बेखौ बे से नाम्बार दा बेखौ बोरै दामो आं खिथानोसै फार्स्टआव से गुन दामगोन बिनिफ्राय नै गुननिफ्राय से गुन बिनिफ्राय ब्रै गुन फैगोन बिनिफ्राय से गुन दामनानै फोजोबनांगौ बेखौ दामनो हाबासो आखाइनि बे स्पिड खारथिया लयआ थिग थायो दा आं सेनिखौ दामग्रोनोसै ओरै दामगोननिखौ नुखासिगोन दा बेखौ दा सेथियाव ओरै प्रिउ दाना नै गुन प्रिउ गम दा गम दौ फैद दा फैद खननै दैखौ प्रिउ गम दा गम दौ फैद दा फैद बिनिफ्राय से गुन प्रिउ गम दौ
นะเร็วกุมตากมโดเปิดตาเปิดเร็วกุมตากมโดเปิดตาเปิดเร็วกุมตากมโดเปิดตาเปิดเร็วกุมตากมโดเปิดตาबे थांबाय से गुन माबा से दे से नाम्बारनि ओमफ्राय बिनिया 2 नाम्बार फैगोन 2 नाम्बाराव दङ द्रां था गम था द्रां दा फोद दा ओरै जागोन द्रां दा गम था द्रां दा फोद बिनिफ्राय नैगोन द्रां दा गम था द्रां दा फोद दा द्रां दा गम था द्रां दा फोद दा बिनिफ्राय सिगुन फैफिनगोन द्रां द्रां दा फोद दा द्रां दा गम दा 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 द्रां दा फोद दा द्रां दा gom ta drang da फोद दा फैफिनबाय ना बेनिफ्राय 3 नाम्बार फैसिगोन 3 नाम्बाराव दाब दौ गम था दाब दौ मोन दा ओरै दाब दौ men da tab do gum da tab do men da tab do gum da tab do men da tab do do men da tab do gum da tab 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 do men da tab do do men da दा बे जाबाय बिनिफ्राय 4 फ्रिउ दाब था गम द्रां दा फोद दा ओरै फ्रिउ दाब था गम द्रां दा फोद दा फ्रिउ दाब था गम द्रां दा फोद दा फ्रिउ दाब था gom drang da phết da phiêu da da gom drang da phết da phiêu
gong, dang, da, fe, da, pew. दा बे जाहैबाय बे खामनि बे आखाइ सिफायनायनि बल बेखौ दामदो खामाव मा होनो आखाइ सिफायनायखौ दामग्रोदो बेनिफ्राय बे आखाइ सिफायनायखौ दामखांनानै बेनिफ्राय बे मा होनो बैसागोनि फैगोन दाद्रा केमता काहारबा बेफोरखौ बोरै दामो आं लासै लासै खिथालांबाय थागोन दावस्रि देलाय मोसाग्लांनाय बागुरुम्बा बेफोरनि आं बेखौ सोलोंनानै लाग्रोदो आरो जायफोर बै आं खिथाखादोंमोन सिगाङाव बेखौ लिरनानै लादो ओमफ्राय आं बे मा होनो गुन से गुन नै गुन से गुन ब्रै गुन बुनाया एखमबा समाव जर लासै खारनो हागौ दे आंनि आखाइया आं दा दस्रा खामानियाव बेस्थ' थाबाय थानाय एसे प्रेक्टिसाव खम जादों ओमफ्राय माने जथाजोंसो बेखौ हमथाना लानो हायो सानै साथाम जथा सिफुं माबा दामबासो आराम जायो दा बे खाथिया एसे उन आवगोल जानो हागौ दे बिनि थाखाय निमाहा बिबाय एसे गोरोन्थि जायोबा दा बे एसेबाबो आं हेल्प होबाय दा बेजों सोलोंदो नोंसोरबो आंखौ हेल्प होदो आरो जायफोर सोलोंनो गोसो दं सोलोंदो सिफुं सेरजा गासिबो आं फोरोंजोबगोन नै आं दा नै मोनसे नटिफिकेसन दानगासिनो दङ ना गुरनायनि भिडिअ लाबोनो सानगासिनो आं गोबाङानो ना गुरनाय भिडिअ बुंहरगासिनो दंमोन दा नै नटिफिकेसनखौ दानहांगासिनो दे ना गुरनायनि बिराद खस्थ' ओरैनो दामबानो जाया नटिफिकेसन दाननांगौ बिराद खस्थ' जायो बाव जथाब जथाब हारमनियाम दंखायो हारमनियाम लादो बिनिफ्राय जथाब बेखौ थुयै थुयै नटिफिकेसनखौ दिहुन बावहाय ताल लय मिलायनानै लिरनांगौ जायो नै बेबायदि बिराद खस्थ' जायो नटिफिकेसन दाननांगौआ ओंखायनो एसे बे ना गुरनायनि नटिफिकेसना एसे गोराथार बिराद खस्थ' बहननांगौआ नटिफिकेसन खालामनांगौआ दामनायावबो एसे खस्थ' मोनगोन जायखिजाया आं फोरोंलांसै दा नेक्स्टआव बेखौ लाबोनो सानदों आङो मा जायो नायनोसै र' बेखौ सानबेसे लायो दाननो समा जोंबो सेरजा दानगासिनो दं सेरजा खाम नांगौबा बिहरबानो जाबाय आं बानायगासिनो दं जोंनि लोगोफोर गासैबो दा माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो सोर सिगांनिफ्राय सोलोंबोनानै एसे रोंखो कमेन्ट खालामदो एसेबाबोथ' सोरबाफोर रोंथारिफोरा एसेबाबो रोंफैसिगोन दासिमाव गोबावानो जाबाय बोसोरसेयानो बारबाय दा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना हर दे मिन्थियैफोरनो खिथाहर रोंहो बयखौबो रोंहो आंबो रोंगोन बयबो रोंगोन दे होनबा बेखिनियानो बाय बाय आरो नेक्स्टआव लोगो मोनगोन।